मा उद्देश्यखौ लानानै नोंथांमोना दिनै बिजेपि दलाव हाबफैनाय जाखो आरो सिगाङाव बबे दलाव दंमोन? नंगौ आं माने सिगाङावहाय बे असिमालिगाव प्राइमारि बिपि कमिटिनि गाहाय नेहाथारिमोन। नाथाय आङो मानो दिनै बिजेपिआव जयेन जाफैदों बेनि उद्देश्यआ जाहैबाय जोंनि 9 नं बनरगावआवहाय बिजेपिनि अनगा गुबुन दोलोआ माने देरहानो हानायनि सम्भाबना नंला, बेनिखायनो आङो फैबाय। आं सोरबा बिपिएफ पार्टिखौ आरो सोरबा बिपिएफनि कर्मि कर्ताफोरखौ आं दुखु मोननानै फैनाय जायाखै। आङो दा बाहाय जोंनि बनरगावआवहाय बिपिएफ दोलोआ देरहानायनि मोनबो राहा लामा गैयैखौ नुहुरनानै दा आङो नैबे राजिब सारजों आं जयेनिं लाफैबाय बिजेपिआवहाय। राजिब सारनि जे रायजो राजानि थाखाय मावनो लानाय बिथांनि सारनि जे आदर्श बेखौ मोजां मोननानै आं बिजेपिआवहाय दिनै जयेनिं जाफैबाय। नोंथांमोननि असिमालिगाव प्राइमारिनिफ्राय आरो फैबावगोन नामा बिजेपि दलाव जयेन जाबावगोन? औ, दिनैहाय जोङो सानैसोल' फैग्रोनाय जाहैबाय, खिन्थु दंबावो, फैबावनांगौ गोबां दंबावो, खोथा होनाय दङ जोंनो, बियो आरो इमिडियेटलि जागोन बे फैबावनांगौआ बेनि जयेनिंआ। जुदि नोंथांखौ गुबुन इउपिपिएल दोलो बा गुबुन एटिपि दोलोफ्रा नोंथांखौ जुदि आरो लिंबावोबा नोंथाङा जयेनिं जाहैयो नामा? बे जानो हाया माब्लाबाबो। पलिटिकेला ओरै खालामजाया। माने आं जेराव फैबाय, जायखौ आं मोजां मोननानै जायनि थाखाय जायआ आदर्श मोजां बेजों आं फैबाय। दा बिजेपिआव आं जयेनिं लाबाय। रायजो राजानि थाखाय जे सारा मावनो थांखि लादों बिनि आदर्शखौ आं नुनानै आं दिनै बिजेपिआव जयेनिं लाबाय। राजिब सारजों आं जयेनिं लाबाय दा। दा बिसेस करि बिथांमोना बिपिएफ दोलोनिफ्रायनो फैदों। असिमालिगाव बिसिडिसिनिफ्राय फैदों बिथांमोना। असिमालिगाव मोनसे सेन्टार दङ, बे सेन्टारनि बिसेस करि बेनिफ्राय फैदों। ओमफ्राय बिथांमोना बिबानबो दंमोन दोलोआव। सासेया दंमोन प्राइमारिनि, असिमालिगाव प्राइमारिनि जेनेरेल सेक्रेटारि, आरो बिथां सासेया दंमोन भाइस प्रेसिडेन्ट प्राइमारिनि। दा खोब मोजां मोनदों बिथांमोनहा बुजिनानै दिनै फिउचारखौ नुहुरनानै बाव सुगदान जाफैनो रोंनायखौ आं गाहाम मोनदों आरो। जयेनाथ' जानांगौ दंमोन, जों बिसेस माखासे जोंनि चिफ मिनिस्टार प्रग्रामबो दङ नालाय, जों ओंखायनो माखासे प्रग्रामफोरखौ दोनथ'नानै दोननो थांनाय जादों। दा बे प्रग्राम जोबनायनि उनावहाय जों लागातार जयेनिंखौ लाबाय थागोन। मेक्सिमाम बेसेबां पार्सेन्ट एबा बेसेबां जौखोन्दो? आल्टिमेटलि जोङो 2 मास सिगांनो जोंनावहाय मोनसे डाटा जों कालेक्सन खालामदोंमोन। बे डाटा हिसाबै जोंनाव 22,000 भटार्सआ दंखायोमोन आरो 2 मासनि सिगांनो। आरो बेनि उनावहाय जोङो लागातार जयेनिंआ 3,000निबो बारा जयेनिं लाबावनाय जाबाय बेनि उनावहाय। आल्टिमेटलि 24,000 हाजारनि गेजेराव दं दा। राजिब ब्रह्मनि देरहानाय खाथांसि बुंनांगौ समष्टि हिसाबै देरहानायखौथ' खाथांखौनो बुंनांसिगोन। दा जेनेबा थिनख'निया जिहेथु माबाया प्रतिजगिताया जागोन, दा बे हिसाबै नोङो जोंनाव गासै टटेल 56,000 सामथिंल' दं भटार्स हिसाबै। दा जोंनाव 25,000 थायोबाथ' अभियासलि देरहानायखौनो जों बुंनांगोन।